गाननाय जोमनायजों देखायसै फुजा मेला हाथाय बाजार गेलेसै रांनि खेला जौ सेरेबजों गोदोना थानोसै उदै हुगारना समखौ बारहोनोसै समाजनि बेरेखा जाना बिदिजों जोंनि गेजेराव जौगानाया फैनाय नंलिया। मोजां मोननायखौ नेवसिदों गुबुन हारिजों खारलांदों जिउ जोबनाया बिसोरनि जोबथा बिसार जादों। समाजनि बेरेखा उन्दै बैसोआव हाबा जाना गाब्रबाय गथ' सासेनि बिमा जाब्ला फिसायनि न' गारना खारबोनांबाय। बिदिखायनो बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिया खाबु लादों। आवदां बाजार खाथिनि आंनि जानो गोनां अनजालि खालौ बिलौ दा खालामसै आंखौ थौसिनि दालि। गोदान मोजां मोननाय सेंग्रा नों लानांला आंखौ गारलांनो हानाय गुन नोंनाव गैखाला। फैगौ बैसागावनो जाथारसिगोन नोंनि आंनि गोथार जुलिया। मोजां मोननायनि मुङाव गावनि हारिखौ दाफान सना नङाब्ला थानाय नङाबो मान सनमान जारौ नोंना। उन सिगां साननानै मोजां मोननो सोलों लाइमोन। आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ गाज्रि दामोन फासि लानांगोन नङाब्ला गावनो आलायना। मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय